गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। जोङो इतिमধ্যे प्रटेम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन MCLA फोरनि जिथुनाखि अथ टेकिं समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय, मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। दिनैनि दिनाव व्यक्तिगत उसुबिदानि थाखाय साथाम मानिजाथाव MCLA बिथांमोना शपथ ग्रहण लानो हायाखिसै। बिथांमोननि शपथ ग्रहणा बा समायखिरा लानाया उनाव जागोन आरोखि। दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। दिनैहाय जेबो माबा गैया, आइडिया गैया, सावरायनाय आइडिया गैया। दा दसे उनावनो जोङो माने मा होनो पार्मानेन्ट स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरो डिपुटि स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरोखि दसे उनाव हाउसाव। आरो बिनि उनाव हाबाफारि मथे जोंहा जायफोर दिनै बे पृथिबियाव गैला, जायफोर जोंखौ नागारनानै इसोरनि खाथियाव थांबाय, बिथांमोननि मुङै श्रद्धान्जलि जासिनाय हाबाफारि थागोन। बेखिनि। सार, इएम बिबान राननाया माब्लासिम आबुं जागोन? बे थाबैनो जागोन। नोंथांमोना एकदम थाबैनो बिनि खबरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। प्रथम रिपर्टारफ्रानो मोनग्रोगोन दे। रिपर्टारफोरनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि एक्जिकिउटिभ काउन्सिल फोसावनाय, बे फोसावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजानो मोनथिहोनाय जागोन। गोजोन्थों। दा बेखौ दा हाउसआ सेलेक्सन खालामगोन। आनिनिमास मोनसे सेलेक्सन प्रसेस दङ, नियम मथे सेलेक्सन जागोन आरो बेखौ जोङो बयबो समर्थन होब्लानो स्पिकारा जागोन आरोखि। बिजेपिनि सानै बिजाथिनो इएम होगोननि बाथ्राखौ बांसावबाय थादों। नाय बेफोरो जेबो बाथ्रा गैया। बेफोरखौ दासिम जोंनि लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सावरायनाय जायाखै। बे उननि खोथाखौ उनाव रायलायबाय थागोन। दा बेफोरखौ जों रायलायथ'वा, बेफोरखौ जोङो उनावहाय समजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ खोन्थानाय जागोन। गासैबो खामानिफोरखौ खुला खुलि मावनाय जागोन आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ बयनोबो खोन्थानाय जागोन आरोखि।